खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 जुलाइ 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, बहाबा थांनांगौब्ला मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोनलायगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, नङाब्ला जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं मोनगोन आरो दरसि मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, नाथाय खामानि मावनो बानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन, सोरबा लोगोजों बोराब जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव जोबोर उसुखुथु साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ, गोथों साननो रोंनाय नङा, साननायफोरा देबोर नांगोन, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां धोन मोननो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, समाजाव बयजोंबो अनजागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजां थानाय नङा मेंनाय आरो लोमजानाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन साननायफोरा देबार नांगोन मोजां साननो रोंनाय नङा नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोग्गो गोसोजों मोजां सानोब्ला इयुनाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों बाख्नाय जागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।